जोंहा गोदो बगाजुलि रिजार्भ सिफायजेननायनिफ्राय बोसोरनै बाद होनानै बे जोंनि स्कुलखौ खुलिदोंमोन एबा फसंदोंमोन। नाथाय दा 40 बोसोरहालागैनो मथा मथि बे स्कुलखौ जोङो लाखिबाय थादोंमोन। दा बेखौ माने बे स्कुल बायनायनि जाहोना जाहैदों माने जोंनावहाय लामा हान्थायाबो एसे गाज्रिमोन। दा बे समावहाय जोंनि जितु बगाजुलि नैबे हालामनि जोंना खोदोमगुरि गामिनि बे स्कुला बायनायनि जाहोनानो जाहैदों जोंहा मोनसे फोरोंगिरिनि सायावबो एसे डिस्टार्बबो जादोंमोन। नाथाय थेवबाबो नाजानानै जोङो फोरोङै बे स्कुलखौ नांथारगौ हिसाबै जोंहा बिनिफ्राय खोदोमगुरिनि गामिनिफ्राय दानिसिमहालागै जा गैयाबाबो 2.5 किल'मिटार गोजान जायो। गथ'फ्रा थांनो उसुबिदा जायो। दा उसुबिदानि गेजेराव जोंनि रायजोआ सोमलिगुरि रायजो आरो खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ फोथांना लाखिदोंमोन। नाथाय बियो स्कुल बायनायानो जाहैदों जोंनि माखासे दानि जिथु सरकार, बे सरकाराबो नारसिननायजों लोगोसेनो बे 20 जन बा 30 जन सात्र नङाबा बे स्कुलखौ खुलिनो हाया होननानै जोङो खोनानो मोन्दों। नाथाय बेफोरबायदि जानायखायनो जोंनि बे खोदोमगुरि गामिनि मास्टाराबो बेलेग जायगायाव थांनांगौ जाहैबाय। जोंना सात्र'आ निस्सय दंमोन। जोङो बे समाव 18 जन करि लास्टआवहाय जों लाखिदोंमोन। बे 18 जन सात्र'खौबो हगारनांगौ गोनां जाहैदों आरो। बे स्कुला माबे समनिफ्राय बन्द' जाखो बा बेसेबां गोबाव जाखो? बियो जानाया बावाखै। बियो आजि 1.5 बोसोरल' जाबाय बे स्कुल बायनाया। नङाबा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादोंमोन आरो 1.5 बोसोरल' जादों बे स्कुल बायनाया। स्कुलनि थासारिया सिगां समाव माबायदिमोन आरो दा माबायदि जादों नोंथां? स्कुलनि थासारिया जाहैबाय सिगाङो बायला जिलाबाबो हाब्रु हाला लामाबाबो मोजाङै सोलिबाय थादोंमोन। नाथाय दा माखासे जोङो सरकारनिफ्रायबो बिल्डिं ग्रेन स्कुल मोनबायमोन। दा मोननायजों लोगोसेनो नै 1.5 बोसोरल' जादों बे स्कुला बायनाया। आरो बे स्कुला बायामोन। नाथाय सरकारनि मोनसे माबायावसो सात्र बुरजा नांगौ, 30 जन नांगौ, 40 जन नांगौ होननायलाय फोरोंगिरियाबो अबजेक्सन होनायलाय जे सात्र बुरजा नङाबा जों फोरोंनो हाला होननानै बिथाङा आखाइ थिखांनायलाय जोङो जोंनि सात्रखौबो आरो आलाय सिलाय जागोन होननानै बेलेग स्कुलाव थिनहरनाय जाबाय आरो। बेवहाय सानैमोन, सासे मेडाममोन, बिथाङा रुंसारि जालांबाय। बेनि उनावहाय सेकेन्ड मास्टारानो फोरोंबाय थादोंमोन आरो। बानेस्वर माबामोनलाय बर' होनोमोन बे लास्टआ, बै माबाया सेकेन्डआ। दा बिथाङा बबे जायगायाव दंहैथाय बेखौथ' मिथिला, दा ट्रेन्सफार जाहैबाय नामाथाय। दा जोंनिफ्राय बियो बानेस्वर बर'आनो बेयाव फोरोंदोंमोन आरो बिथांमोननि जोंनि गामिनिनो सासे मेडाम दंमोन, बिथाङा थैलांबाय। दा थैनायनि गेजेरावबो बहुद दुखुथिया। स्कुलाबो जाया नङाबा जाबायमोन, साख्रियाबो जाबायमोन बे स्कुलावनो। नाथाय स्कुलासो थैनानै थांबाय आरो। दा लासै लासैनो जालांगौमोन नामा। दा थाङै थुङै सात्र'नि बेलायावसो एसे उसुबिदा जाहैबाय। आरो सरकाराबो बुंबाय जे 30 जन नङाबा स्कुलखौ लाखिनो हाया। दा बे हिसाबैसो जोङो उफाय गैयैयाव जोङो बायध'थायाव बे स्कुलखौ माने सिफायनाय बायदि जाहैबाय। दाबो जों सिफायाखै, जों नाजागासिनो दङ। आरो मोनोब्ला जों नांथारगौ बे स्कुलखौ। माने भबिसतनि थाखाय जोंहा बहुद गोनांथि बे स्कुला। दिनैल' नङा, आजि 40 बोसोर गाहाम जानाय स्कुला हरखाबनो बायनांगौआ जोबोद दुर्भाग्यजनक, नङा होमबा? दा गतिके जोंहाबो एसे दुखु नांनानै दङ। गथ'फ्रा आलाय सिलाय गोजान गोजान जायगायाव हान्थिनांगौ जायो। गारि मथर खारनाय दिगदार जायो लामाफ्राव। दा एस्रायैनो सोरबा गथ'फ्रा 10 बोसोरनि गथ', 11 बोसोरनि गथ' बा 7 बोसोरनि गथ'आ जुदि एफा गोजाननिफ्राय जुदि थांनांगौबा, कुमारघाटा बादियाव फरायहैनांगौबा, बबेबा टार्निं बादियाव फरायहैनांगौबा, 2.5 किल'मिटार गोजान जुदि हान्थिनानै थांनांगौबा एसे दिगदार जायो। आरो गारि मथर एरायनो रोंस्लाबा, बिमा बिफाफ्राबो सोरबाया गोनांबो थायो, गैयैबो थायो न'खराव। दा गैयैफ्रा माबोरै थांगोन, साइकेल गंसे बायनानै होनो हायाबा थाबाय थांनांगौ जायो। सान्दुं गोसा, अखा हानाय, बारहुंखा हानाय आरो लोगोसेनो गोजां बोथोर। दा बेफोरबायदिनि थाखाय खोदोमगुरि रायजोआ बे स्कुलखौ जोंनो नांथारगौ। आरो मोनोब्ला जोङो लाखिनो थाखाय जों नाजागोन आरो।